मालायनि मेगननि नोजोराव मिथिंगाखौ माबायदि नुयो आं मिथिला आंनि मेगननि नोजोराव आंहा मोजां मोनो आरोना आंहा बिराद मोजां मोनो मालाय गावखौबो चयस आरोखि ना सोरखौ मोजां मोनो सोरखौ मोजां मोना गावनि सायाव आंहा मोजां मोनो आरोना बिसोरखौ ओंखायनो आंहा एसे फंनैसो खोथा बुंबाय आरो बिसोरनि थाखाय थ' बेनोसै दिनैनि भिडिअ'आ फैदा टट'जोंसो बिहरफादों आरोना ओंखायनो माला सफैखो आं माबा गोथाव ओंख्रि संदों नोंनो औ दाफा आफा माइ गायफाफा थाखु सोबफाफा उदैयाव पा मादै फाथ'नायासो उन्दैयाव होनबाय थायोमोन बिदि ओंखाम जागोनसै दुगैनानै जादोब्रा फ्रेस मोनो नै टिउसन टाइमा जानोसैयानो नाय दै बथला मा ओंखारफिनलायबाय आरोना जों टिउसनाव थांनो नै दासो फैदों दानो रेसानो गैया 3टा जानोसै नै 10 मिनिटल'सै फैद' थाबनो रेस होननायानो गैखाया आरोना बेस्रा दासो फैदों ओंखाम जाग्रोबाय दिनै ओमफ्रायसो दुगैबाय ओमफ्राय नै थांनो ओंखारबायबो फैद' उन्दुनो ओंखारदों दा उन्दुफैदो फैनानै उन्दुनो ओंखारबालाय बहा आरो उन्दुनो मोनो हनैहाय हाबाब थांगोनसै जोङो थाबनो स्कुटिखौबो सोखायाखै आरो आं लामायाव दोनखादों थाब जानायनि थांदा आबै नाथुर नै गारिबो सोलोङा नालाय नोङो ओंखायनो जिगु थाबायबाय थानांगौ मोनफैलायबाय जोंहा आब'खौ टिउसनाव दोननानै ना माना खोब उदैया खोब खुखामनानै लाजोब्बाय मोखांखौनो आब'आ बोलो आब'आ मालाय बिनो थांबाय नोंहा माला थांनो रोंनांगौ आयो न'आव सफैबाय जोंहा फिनलायबाय फिसाजोखौ लायनांगौ थांलाय फैलाय बेसेदि खालायनांगौथाय ओरैबादि बाबाय आरोना थांलाय फैलाय खालायबाय थानो गथ' बायै हारसिंबाबो बेलेग खोथा आरोना बेखौ बानांगौ ओंखारनांगौ माने जाथारला ओरैबादि खर' गरम मोनथारबाय आङो ओंखारनोसै टाइम जालायबाय थांनोसैलाय ओंखारबाय मैगंखौ नायनि दे एसे ज'नो मैगंखौ नायनि आंना मैगङा जि मोजां जाथारबाय गायदेरजोब्बाय आरोना आङो नै दाखालि एन्जर जानायाव गायफिननानै होजोब्बाय जा मोजां जाबाय मोना गुनाबाबो गायो आङो 8टा 9टायावसो गायलाबायो ओंखाम जाखांलाबायनानै टाइमखौनो मोना नालाय ओंखायनो बिब'जों दसे गेलेनायाव मोनाफ्रावनो गायलाबायो आरोना आङो नै बिनाबो जि मोजां जाबाय नै बेयो मुला थांसै दा टाइमा बारा जालायगोनलाय मेंबाबो गला बाबाबो गला माइया नै मालाय फिथाइ ओंखारजोब्बाय दाख्लै लोखि फुजाबासो ओंखाराखैमोन आरोना बिनि उनावनो साननैसो थानानैनो ब्रेव ओंखारजोब्बाय नै मालाय जा मोजांनो नै जि मोजां नुखायो नालाय गोथां जि समायखायो माइबारि दुब्लि गेजेरावसोहाय आंनि न'आ टाउनाव सनानो गांनैसो गस्ला लांफानो फैदों नै आङो गरम कापुर गस्ला गुदुं एसेनो गांनैसो लांसै नै गस्लाफ्रा नै नायनोबा सोरबा गाननोबा नै मोजां लाबोदों आं नायगोनसै होमबा बेलेग नायनोखि आरो एसे टाइम दंबावो नालाय 20 मिनिट 30 मिनिटसो दंबावो ओंखायनो नायनानै थांनोसै हा नालागे সেইটো ওলাওচোন সেইটোৱে তিনটায়ে বেলেগ নাই এই যে একটা হালদিয়া আছে চাইটা फिसाजोखौसो लांफैग्रोबाय आरो आंलाय गस्लाखौ फसायनाय मोनाखैमोन नालाय ओमफ्रायो टाइमाबा हास्लाबला ओंखायनो फैग्रोबाय आं फिसाजोखौ लांफैनो ओमफ्राय एबार दा बायलांफिनसै फिसाजोखौ लाना थांनानै टिउसन फिस होलांखानोसै न' मिस होनदो थांदो
बिशालाव फैबाय जोङो औ बिशालाव हाबफैबाय बिशालाव नायनोसै माबे गस्ला मोजां मोजां फैथारदों गस्ला मोजां मोजांथार नै गथ'फोरनिया बारा मोजां फैयाहाय आन्दायोसो बेयाव फैबाबो न' सफैबाय जोङो दा ओमफ्राय एसेल' लाबोबाय आरो गानै गानथामल' लाबोबाय माने बिसोर गथ' मानसिना थाब थाब देरो नालाय ओमफ्राय बिसोरनो बारा बायथुमनानैबो दोनजाया आरो ना गस्लायाबो मेरला दंखायो ओमफ्राय बिदिनो आखाइ गोलावफ्रा फिसा जाजोबलांबाय ओंखायनो बारा बायथ'ला आङो गाननो आन्था थाबानो जायो आरो ना आरो जोंहा बिदि एथ'ग्राब बुरजा बुरजा बायनानै दोनफैनोबो गैया बेबायदि हाया आरो ना सासेल' खामायनाय खिथेरसो बाहायनांगौ जायो आरो ना अननांगौ जायो उफाय गैया साफा दाफा संसार जायोना उफाय गैया साफा दाफा संसार खालामनानै खामायनाय फैसा बिराद माने खस्थ'जोंसो मोननाय फैसा आरो ना बाहायगारलाबायनोबो हाया ओंखायनो एसेल' लाबोबाय गाननो आन्था थाबानोथ' जायोना मानोलाय लाब लाब साब साब गारलाबायनो ना फैसाखौलाय नै बारा गैया एसेल' गानै गानथामल' हेयारबेन्ड नांगौ खयबादि लाबोयो बिदि बेगखौ बिशालाव थांबानो लाबोयो ओमफ्राय जोरा साननैजोंनो बिसिगोन आखायानो जोरा आबायज्रांसो नै सासेयाबो सिंग्रा लाबोदों नै सिंग्रा जानोसै बानलु थाइथाम लाबाय हनै सस लानायाव उन्दुनासो थाहैजोब्बाय नै माबायानो सामब्राम गोजाया जानोसै आङो र' दाङा दे मादे ब्लग भिडिअ नालाय जानाय लोंनायखौथ' देखायनांगोन ब्लग भिडिअ नालाय जानायबाबो बेरायनायबाबो माबा बायदों माबा लायदों बाजाराव थांदों बाजार खालायदों संनाय खावनाय ब्लग भिडिअ नालाय बेनोसै आरो डेलि ब्लगा थ' जायफोरा मोजां मोनो नायनो नायदोंसै आरो ना जायफ्रा मोजां मोना अननानै जेबो नङा नायाबाबो जायफ्रा ब्लग भिडिअ नायनानै मोजां मोनो नायगोन आरो ना आंथ' ब्लग भिडिअ नायनानै बिराद मोजां मोनो आरो ना दा आं बांसिन मोजां मोनो मिथि आरो मिथिनि हासबेन्ड आरो मिथिंगा बिराद मोजां मोनो आरो ना बिराद लाइक खालामो आरो ना आं बिसोरनि भिडिअ माने आगारथ'बा माला आगारगोन मोनलाय लायो आरो ना बिसोर सानैनि भिडिअखौ माने बिसोर सानैनि आखाइया माबानो थां आं सोलाबावबायसो नुबाय आयै सोलासोलै ओमफ्राय थां माबा ओरैबायदिखा जेबो जाफेरनोनो हाला आरो ना ओइ दुस्थ' जाथारबाय नोङो जाया नामा बेखौ गाज्रिसो जेजेसो बियो जाया होनगोनानो आखाइया फुगारनानै ओमफ्राय मेथाइया लाबो बेनो मेथाइया गोसाबो मोनालाय थ' आं बिसोर सानैनिखौ बिराद मोजां मोनो आरो ना दा आं नायखायो आरो मालायफोरबायदि बिदि माने देखाया आरो ना कमेन्ट हरबाबो मालाय कमेन्टनि रिप्लाइ हरफिनथारो आरो ना बांसिन आरो मिथिनि हासबेन्डनिखौ साबसिन मोनबावो आरो ना आङो बेथ' मालाय बेसोरा कमेन्ट हरबानो कमेन्टनि रिप्लाइ हरफिनथारो आरो ना मालाबाबो कमेन्टनि रिप्लाइ हरालासिनो थाया बेलेगफ्रा आरो ना गिदिर इउटुबारफ्रा मालाय कमेन्ट हरबाबो नायाबो रिप्लाइबो हरफिना बिदि जानो नाङा आरो ना बर'जों बर' गावजों गाव हेल्प खालायलायनांगौ गाव देरबाथाय माने मालायखौ नायफिननो बायो आरो ना हा बिसोरबोथ' रायजो राजा जेन'बा नों आं एसे बयबो बिदि साबसक्राइब खालामलायनानैसो देरदोंना थ' बिसोर बुजिनांगौ जेन'बा बिदिनो कमेन्टफोर हरबा रिप्लाइ हरफिनजानो लुबैयो आरो ना मोजां मोनो रिप्लाइ हरफिनबा बिसोर बिदिनो रिप्लाइखौनो हरा आरो ना सोरबा ओमफ्राय हरथारो मालाय मिथियाबो हरो मिथिनि हासबेन्डआबो हरो आरो किसुमान मानसिया साथाम साब्रैसो दङ नाम लाथ'ला आङो हरो कमेन्टनि रिप्लाइ हरफिनो आरो सोरबा ओमफ्राय सोरबाथ' हरथारा आरो ना ओमफ्राय आंहाथ' दा बिराद बिसिनि भिडिअ बिसोर सानैनिखौ बांसिन नायो आरो ना आङो नेलायलायनाय आरोखि आङो गोसो गोरबोजों माने बिसिनि भिडिअखौ दा साबसिन मोननानै दं आरो ना बिसोर सानैनिखौ बिराद नायो आरो आं लाइक खालामो थ' आंनिखौबो बिदिनो जायफ्रा ब्लग भिडिअ नायनानै मोजां मोनो संनाय खावनाय जानाय थानाय बेबायदिनो डेलि ब्लगखौ नायनानै मोजां मोनो नायदो आरो जायफ्रा नायनो मोजां मोना नायाबाबो जेबो नङा जायफ्रा नायनो मोजां मोना लाइक खालामदो लाइक खालामदो ओंखारलांदो ना थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरो जायफोरनाव गोदान आं वेलकाम खालामो अननानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै थां लाइक खालाम कमेन्ट हर आरो बहानिफ्राय नायो आंनि भिडिअखौ अननानै कमेन्टआव खोन्थाहरलाय सनाफोर अबेनिफ्राय जायगानिफ्राय नायो आंबो मिथिनो लुबैयो ना थ' अबे जायगानिफ्राय नायो आंनि भिडिअखौ अननानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर आं उमुगनि होननानै खोन्थाहर बेबायदि दे थ' सनाफोर बाय बाय दिन भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन